आङो दुइ नरंपुरनिफ्राय नैबे मंगल ब्रह्मनि न' खाथिनि आं मंगल ब्रह्मनि आङो बिमादै जायो असे नङा बारु असे नङाबाबो गामिनि जों बिमा फिसा असे बायदि सानलायनानै जायो ओमफ्राय आं बिनि हिनजावखौ बिहामजो जायो रहेलाखौ बिहामजो जाबाबो आङो बिराद फिसा हिनजाव बायदि अनोमोन आङो ओमफ्राय जों लोगो बायदि बिराद लोगो साननानै थायोमोन आरो ओमफ्रायो माखासे खोथाफोरखौ आं मोनथियो बिनि खोथाखौ मोनथियो नङा नंनायालाय बियो रायलायनाया बे जानुवारि फेब्रुवारिनि सिगाङावनो रायलायखायो बियो सिगाङावनो बे बांगालजों रायलायखायो भिडिअ कल रायलायनाय मानाय आं नुयो आरो नुनायालाय बेनो रायलायनायखौ ओमफ्राय थांनाय बोसोराव बै जोंनि नैबे काटनबारियाव एबसुनि मिथिं जादोंमोन बे समावनो बियो टिउमार बेमार जानानै केटलायाव बेखौ अपारेसन खालामहैदों ओमफ्राय बेहायनो आंबो थाफाहैदों बिनि अपारेसन खालामनायाव आङो थाफाहैदों बिनिफ्राय बियो न'आव जेबो मावनाङा ओरैबायदि बियो 10ता 11तासिम उन्दुयो फिसाजोआनो गासिबो संजोबो खावजोबो मोसौ मासे फिसा अमा मासे फिसा बोरमा मासे फिनाङा ओरैबायदि जेबो मावनाङा आरो बियो आं नुबायानो थायो बेखौ न' खाथि होनानै माब्लाबा समाव फिसाजोआ फरिखा जाबाल' बियो संनांगौ खावनांगौ ओमफ्राय जेबो मावनाङा बियो दावराव दावसि जाफेरा फंसेबो रायफेरा बुफेरा ओमफ्राय बियो मंगला फंसे बुंबा बियो 10 बारसो खोथा बुंखायो बेबायदि बुङो आरो ओमफ्राय जानुवारियाव ना फेब्रुवारियाव बेनो बांगाला रिसार्चबो सोना हरदों ओमफ्रायो नै दाख्लैयो बैसागुनि 1 थारिख मंगलबार खालि आंनि एकाउन्टाव बै बांगाला 3000 फैसा सोना हरदों बिदि आरो ओमफ्राय बियो बे माबा समावनो सैथ्र मास लास्ट समावनो बिसोरो बे रहिलानि सिमखौ लाजोबदों आरो बियो रहिलानि सिमखौ लाजोबनानै हिनजावनि सिमखौ लाजोबनानै ओमफ्राय बियो आंनि सिगाङाव बुंबाय आरो आंनि हौवाया सिमखौ लाजोब्बायहाय बिदि होननानै न'आवनो थानो बाबाय आं आसान थासान गानजोबनो बाबाय आं सिन्दुरबो फुननो बाबाय आं ओरै होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय मालाय नाम्बारा बै बांगालनि नाम्बारा बेनाव मोखासथ' दंखायो गावनाव ओमफ्राय आंनि मबाइलजों थुनानै रायलायनानै माबाखालि समबारखालि सैथ्र मास लास्ट खालि बियो बांगालजों बिराद गोबाव रायलायनानै आंनि मबाइलजों रायलायनानै ओमफ्राय फैसा बिहरबाय बियो बांगालनाव फैसा बिहरबाय ओमफ्राय मंगलबार खालिथ' 1 थारिख खालि फुङाव रागा जोंबाबो बियो फुङाव हौवाखौ लेंनानै बिमा बिफानि न'आव थांदों आरो बिमा बिफानि न'आव थांनानै बिनानावनि सिमखौ लाना फैबाय बियो गावसा बिनानाव माइनावनि सिमखौ लाना फैबाय माइनावनि सिमखौ लाना फैनानै ओमफ्राय मालाय नाम्बारा गोसोआव दंखायो नालाय बांगालनाव फैसाखौ बिहरबाय ओमफ्रायो बेलासि आंखौ बुंबाय आमोखिया फैसा हरबायहाय नोंनि एकाउन्टाव 3000 बिदि होननानै बुंबाय आंहा बे समाव आंहा बे माबानि बोसोर गोदाननि थाखाय आं जयग' होनो लाहार फाहार खालामदों आरो मोनायाव आंहा जयग' होगोन ओमफ्राय बेहाय लावदांगियाव थांनो गोनाङानो गैयामोन आरो आंहा बे फैसा हरदों होननाय लोगो लोगो आङो लावदांगियाव थांनांगौ गोनां जाहैबाय आरो लावदांगियाव आं फैसाखौ बख'ना हैनांबाय आरो बेनो फैफिनजानायखौ लुबैयोना मायो दाथ' आंथ' मा होनबावनो फैफिनजानायाथ' फैफिनबाथ' मोजाङानो दा गथ'फ्राबो सानैबो दङ एकाउन्टाव फैसा हरदोंमोन बे डिटेल्सआ दंना गैया दंजोबो बेखौथ' आंथ' जेबो मिथिया जाहैबाय आंथ' जाम्बि मानसि नैबे माबानि नैबे लावदांगियावनो अनिलनियावनो खुलिनाय आंना नोंनियाव दंखायो आरोना जागोन दे ओमफ्राय बै सोर बांगालखौथ' नोंसोर नुफेराखै बांगालखौ आं भिडिअ कलावनो नुदों आरो भिडिअ कलाव नुदों बिनि फट'फोर दं बिनि फट'आ आंनाव गैया मालाय रायलायखांबानो सेस नाम्बारखौ दानजोबखायो बेयो जागोन दे खुलुमबाय बे समाव आङो रादाबगिरि बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों दा बे समाव जोङो माखासे जोङो माहारियारि आफादनि माखासे बिबानगिरि हिसाबै जोङो बे समाव बुंगोन नैबे जायफोर जाथाया जोंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों ओंखारथिबाय थादों आरो दिनै बुंनांगोन जोङो जोंनिनो एरियानि सिङाव थानाय जोंनिनो ओनसोलनि सिङाव थानाय नैरंपुर गामिनि मोनसे जाथाय दा बे जाथायखौ नायनानै जोङो मोनसे मोनदांदों आरो जों गोसोआव माने बेखौ नोजोर होनानै जों गोसोखौ नुदों माने दा नैबे समाव जोंनि माखासे जिथु ओंखारबाय थादों दा बेफोर मोनसे जों बुंनांगोन बेफोर मोनसे क्राइम दा बेफोरो बबे समाव मा जायो जोंनि मानसिफ्रा बिनि सायावहाय माने बुजिस'वा दा जोंनि मानसिफ्रा
जायफोर माने ससियेल मिडियाखौ इउज खालामो दा इउज खालामनायनि मुङाव बेवहाय बिसोरो मा मोनसे प्लान एन्ड पलिसि खालामनानै जायफोर बिथांमोनहा माने बिसोरजों माने गेलेयो आननन नाम्बार माखासे बाजों फन फैयो लोगोसे जायफोर माने ससियेल मिडिया इउज खालामो बेफोरो जोंनि फ्राय मानसिफ्रानो बिनि सायाव बारा एसेबां माने गियान गैया बा जों गियान गैया बुंनांगोन दा बेफोरनि थाखायनो बेफोरबायदि माखासे जाथाया जोंनाव जाबाय थादों दा समाजाव बेफोरो दिनै मोनसे गोहोम खोलैदों जोंनि समाजाव दा बेफोरनि सायाव जोङो बुंनांगोन जोङो मोनसे समाजनि आफादारि जों मोनसे बिथिंखौ लानानै जों मालाबा समाव जों सावरायो जों माखासे मिथिं दावथिङावबो जों खोथा बाथ्रा बुङो खिन्थु जोंनि माखासे जायफोर माने बर'नि जाथिफोरनि बुंनाय बाथ्रा बेफोरखौ माने बारा खोमा होआ आरो बुजिनो नाजाया आरो बाहागो लाफाया बिनि थाखाय जों माखासे बुंनांगोन जे दिनैथाराव बेफोर जाना फैदों दा बेयाव जोङो मोनसेल' बे खोथाखौनो बुंगोन जोंनि माखासे जायफोर दा फैबाय थादों जायफोरा माने ससियेल मिडियाफोरखौ इउज खालामदों बिथांमोना बिनिफ्राय एसे जानगाराव था आरो बेफोर सायाव जोङो मोनसे मोजां मोनसे सिन्था धारना खालामनानै जों बेखौ मोनसे इउज खालामलाय बाहायलायो जों बेखौ खावलायगोन दा बेवहाय जोङो दिनै थारिखआव जोङो बुंनांगोन जे नैबे मोनसे जानाय जाथाय जोंनि जायगायाव जों बेखौ बुंनांगोन दा बेयाव मोनसे गोबांनिफ्राय जाबाय थांनाय जों खोनानो मोन्दों दा बिगोमाया बुंनाय बायदिब्ला थांनाय जानुवारि फेब्रुवारि मासनिफ्रायनो बे स्टार्टिं जाबोनानै दिनै बे मोनसे लामायाव दंफैयो दा बिथांनि जायफोर माने बिसि बे बिथाङाथ' दिनै न'निफ्राय खारलांबाय दा बिनि न'खराव नायोब्ला जों नुयो दा बिहा सासे फिसाजो दङ आरो फिसाला सासे दङ दा बैफोरखौ नायनानै न'खरनि खोथा जेबो सिन्था खालामालासिनो न'खरनि फिसा फिसौनि जेबो सिन्था खालामालासिनो जायफोर मानसिया बेबायदि इमसनेलि ब्लेकमेलिं खालामजानानै मोनसे लाबनि लैथो बा जों बुंनांगोन बिदि मोनसे माबायावहाय माने ब्लेकमेलिंखौनो बुंनांगोन दा बेबायदि ब्लेकमेलिं खालामजानानै गुबुन मोनसे जायगायाव लांजायो दा बेयाव जों नुयो बेफोरबायदि मोनसे साननैसोनि उनाव जों खोनाफिनो जे दाजाथों गुबुन मोनसे जायगायाव लांनानै बुथारखुमा जानाय अबेबा मोनसे जायगायाव फानहरखुमा जानाय आरो अबेबा मोनसे माबायावहाय बिजनेस लेभेलनि जिथु माबा मोनसे जों बेयाव माने दोनहरजानाय जों बेफोरखौ मोनसे नुबाय थायो दा बेखौ खोनानो मोनदों हमना ला नैबे न'खरनिफ्राय थांनाय न'खरा हौवासाखौबो लोगो मोनफेरबाय नुफेराखै खिन्थु बांगालजोंल' होननाय खोनादों दा बेखौ मोनसे बेसेबांबा गिदिर प्लानजों लांनाय बायदि नुदों ओरैनो जोंनि बर' समाज बा जोंनि समाजाव बांगालजों खारफादों होनना बुङोब्ला हौवाखौ बा न'खरफोरखौ दुखु होयो बेनि सायाव मा बुङो निस्सय मानसिफोरनि साननायाव बे मोनसे फैबाय थायो दा बियो गासिबो बिदिद्रायबो नंजोबा दा जोंनि गेजेराव जि मोनसे मेसेज फैयो मानसिफ्रा बिदिखौ नोजोरजों होयो दा जोंनि मोनसे समाजाव नैबे मोनसे जाथाया जाफ्लेबाय थानाय दा बे जाथायनि जाफ्लेबाय थानायाव जोंहा मोनसे रहस्य दं मोनसे न'खरावबो जि जानाय काहानि बे मोनसे जाथायाबो जोंनि समाजनि माखासे जायफोर गियान गोनां बा गियान माने थानाय मानसिफोर बेफोरनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंजोबै आरो जोंनि गेजेराव मालाबा ओरैबायदि मोनसे थासारि जायो बुंनांगोन जोंनि मानसिफ्रा दिनै थारिखआव ससियेल मिडियाखौ जोङो मोजां मोनसे लामायाव जों बाहायनो रोङाखै दा बिनि गेजेराव जायफोरा मोनसे थांखि लानानै बा मोनसे माबा लानानै फैयो बिथांमोना बुहुद थारमाने महर लाना फैगोन आरो दा नोङो बुंनांगोन दा दिनैनि जिथु जाथाय बे जाथाया माने बुंनो थाङोब्ला बेयाव मोनसे नामजों लानानै बेयाव फैनाय जायाखै दा गुबुनफ्रा माने गोबांथार आइडि लानानै बिथांजों माने मेसेज गेलेदों बा भिडिअ कलिं खालामदों इन्सटाग्राम होन फेसबुक होन वाट्सएप होन दा मोनसे सेक्रेसि मोनसे बुस्थुखौ बिसोरबो लाखिलायनायनि गेजेरजों दिनैसिम माने बे खारलांनाय लांलायनायसिम मोनसे जाथाय जाना फैदों आरो दा बे समाव सोर लांदों सोर लांखो जेबो उदिस गैया मिथियाखैबो बेखौ मा बुंगोन दा बे बेलायाव जोङो बुंनांगोन दा बिनि सायावनो जों सोनारनांगोन दै माने दा बिनि सायावहाय माने बेनो दा खोथाया जाहैबाय जायफोर मानसिफ्रा बेफोरनि सायाव माने गियान गैया बा माबा मोनसे गैया जोंनानो भुल जोङो माने जायफोर माने असिनाखि बा सिनायनो मोनफेराखै जों नुफेराखै बेफोरबायदि मानसिजों सोमोन्दो लाखिनानै रायलायनाय गावनि मोनसे माबाखौ माने शेयार खालामलायनाय न'खरनि फारसे माखासे बाथ्रा सानालासिनो शेयार खालामनायनि गेजेरजों माखासे जायफोरा खाबु फलानफोर जायफोरा माने बेफोरखौनो लामा नायबाय थायो बैफोरबायदि मानसियानो बिसोरनि बे बुस्थुखौ लानानै इमसनेलि मानसिखौ डाइभार्ट खालामनानै बिनि फारसे मोजां बाथ्रा बुंनानै बेखौ जे आलो गोजोनै दोनगोन बिनि माने लाइफआ जे बिनिखाय बेटारसिन जागोन जे बे मोनसे बुस्थुखौ जोंनि मानसिफोरनि गेजेराव बा जोंनि जिथु बर' समाजनि मानसिफोर आइजोफोर बा उन्दै उन्दै हिनजावसाफोर बेफोरखौ माने बिसोरो इमसनेलि नङाब्लाबो माखासे बुस्थुखौ ब्लेकमेलिं मोनसे सिस्टेमजों लाबोनानै बे बुस्थुखौ माने लांबाय थानाय जों मोनसे नुबाय थानाय सिन्था खालामो आरो दा बेनिफ्राय जोंनि मानसिफ्रा जोङो बेखौ बुजिनांगोन मिथिनांगोन दा बिनि गेजेराव जोङो बिनि सायावहाय जोङो गोथौ मोनसे सिन्था खालामनांगोन जे समाजारि माखासे माबाफ्राव जोङो बेफोरनि सायावहाय होबाय थायो दा बेफोर सायाव जोंनि मानसिफ्रा बाहागो लाफाया बेफोर मोनसे जाहोन आरो समाजा बुंब्लाबो माखासे न'खरफ्रा बा जोंनि माने मा होनो जायफोर बेक्तिफ्रा जोङो बुङो बिथांमोना बेफोरनि सायाव जेबो मोनसे माबा खालामा आरो गुबुनाव मोनसे जेबो माबा मोनसे मान होआ बेफोरलाय ओरैनोसो
खुलुमबाय बे समाव आङो रादाबगिरि बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों दा बे समाव जोङो माखासे जोङो माहारियारि आफादनि माखासे बिबानगिरि हिसाबै जोङो बे समाव बुंगोन नैबे जायफोर जाथाया जोंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों ओंखारथिबाय थादों आरो दिनै बुंनांगोन जोङो जोंनिनो एरियानि सिङाव थानाय जोंनिनो ओनसोलनि सिङाव थानाय नैरंफुर गामिनि मोनसे जाथाय दा बे जाथायखौ नायनानै जोङो मोनसे मोनदांदों आरो जों गोसोआव माने बेखौ नोजोर होनानै जों गोसोखौ नुदों माने दा नैबे समाव जोंनि माखासे जिथु ओंखारबाय थादों दा बेफोर मोनसे जों बुंनांगोन बेफोर मोनसे क्राइम दा बेफोरो बबे समाव मा जायो जोंनि मानसिफ्रा बिनि सायावहाय माने बुजिस'वा दा जोंनि मानसिफ्रा जायफोर माने ससियेल मिडियाखौ इउज खालामो दा इउज खालामनायनि मुङाव बेवहाय बिसोरो मा मोनसे प्लान एन्ड पलिसि खालामनानै जायफोर बिथांमोनहा माने बिसोरजों माने गेलेयो आननन नाम्बार माखासे माबाजों फन फैयो लोगोसे जायफोर माने ससियेल मिडिया इउज खालामो बेफोरो जोंनि फ्राय मानसिफ्रानो बिनि सायाव बारा एसेबां माने गियान गैया बा जों गियान गैया बुंनांगोन दा बेफोरनि थाखायनो बेफोरबायदि माखासे जाथाया जोंनाव जाबाय थादों दा समाजाव बेफोरो दिनै मोनसे गोहोम खोलैदों जोंनि समाजाव दा बेफोरनि सायाव जोङो बुंनांगोन जोङो मोनसे समाजनि आफादारि जों मोनसे बिथिंखौ लानानै जों मालाबा समाव जों सावरायो जों माखासे मिथिं दावथिङावबो जों खोथा बाथ्रा बुङो खिन्थु जोंनि माखासे जायफोर माने बर'नि जाथिफोरनि बुंनाय बाथ्रा बेफोरखौ माने बारा खोमा होआ आरो बुजिनो नाजाया आरो बाहागो लाफाया बिनि थाखाय जों माखासे बुंनांगोन जे दिनैथाराव बेफोर जाना फैदों दा बेयाव जोङो मोनसेल' बे खोथाखौनो बुंगोन जोंनि माखासे जायफोर दा फैबाय थादों जायफोरा माने ससियेल मिडियाफोरखौ इउज खालामदों बिथांमोना बिनिफ्राय एसे जानगाराव था आरो बेफोर सायाव जोङो मोनसे मोजां मोनसे सिन्था धारना खालामनानै जों बेखौ मोनसे इउज खालामनाय बाहायलायो जों बेखौ खावलायगोन दा बेवहाय जोङो दिनै थारिखआव जोङो बुंनांगोन जे नैबे मोनसे जानाय जाथाय जोंनि जायगायाव जों बेखौ बुंनांगोन दा बेयाव मोनसे गोबांनिफ्राय जाबाय थांनाय जों खोनानो मोन्दों दा बिगोमाया बुंनाय बायदिब्ला थांनाय जानुवारि फेब्रुवारि मासनिफ्रायनो बे स्टार्टिं जाबोनानै दिनै बे मोनसे लामायाव दंफैयो दा बिथांनि जायफोर माने बिसि बे बिथाङाथ' दिनै न'निफ्राय खारलांबाय दा बिनि न'खराव नायोब्ला जों नुयो दा बिहा सासे फिसाजो दङ आरो फिसाला सासे दङ दा बैफोरखौ नायनानै न'खरनि खोथा जेबो सिन्था खालामालासिनो न'खरनि फिसा फिसौनि जेबो सिन्था खालामालासिनो जायफोर मानसिया बेबायदि इमसनेलि ब्लेकमेलिं खालामजानानै मोनसे लाबनि लैथो बा जों बुंनांगोन बिदि मोनसे माबायावहाय माने ब्लेकमेलिंखौनो बुंनांगोन दा बेबायदि ब्लेकमेलिं खालामजानानै गुबुन मोनसे जायगायाव लांजायो दा बेयाव जों नुयो बेफोरबायदि मोनसे साननैसोनि उनाव जों खोनाफिनो जे दाजाथों गुबुन मोनसे जायगायाव लांनानै बुथारखुमा जानाय अबेबा मोनसे जायगायाव फानहरखुमा जानाय आरो अबेबा मोनसे माबायावहाय बिजनेस लेभेलनि जिथु माबा मोनसे जों बेयाव माने दोनहरजानाय जों बेफोरखौ मोनसे नुबाय थायो दा बेखौ खोनानो मोनदों हमना ला नैबे न'खरनिफ्राय थांनाय न'खरा हौवासाखौबो लोगो मोनथारनायखौ नुफेराखै खिन्थु बांगालजोंल' होननाय खोनादों दा बेखौ मोनसे बेसेबांबा गिदिर प्लानजों लांनाय बायदि नुदों ओरैनो जोंनि बर' समाज बा जोंनि समाजाव बांगालजों खारफादों होनना बुङोब्ला हौवाखौ बा न'खरफोरखौ दुखु होयो बेनि सायाव मा बुङो निस्सय मानसिफोरनि साननायाव बे मोनसे फैबाय थायो दा बियो गासिबो बिदिद्रायबो नंजोबा दा जोंनि गेजेराव जि मोनसे मेसेज फैयो मानसिफ्रा बिदिखौ नोजोरजों होयो दा जोंनि मोनसे समाजाव नैबे मोनसे जाथाया जाफ्लेबाय थानाय दा बे जाथायनि जाफ्लेबाय थानायाव जोंहा मोनसे रहस्य दं मोनसे न'खरावबो जि जानाय काहानि बे मोनसे जाथायाबो जोंनि समाजनि माखासे जायफोर गियान गोनां बा गियान माने थानाय मानसिफोर बेफोरनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंजोबै आरो जोंनि गेजेराव मालाबा ओरैबायदि मोनसे थासारि जायो बुंनांगोन जोंनि मानसिफ्रा दिनै थारिखआव ससियेल मिडियाखौ जोङो मोजां मोनसे लामायाव जों बाहायनो रोङाखै दा बिनि गेजेराव जायफोरा मोनसे थांखि लानानै बा मोनसे माबा लानानै फैयो बिथांमोना बुहुद थारमाने महर लाना फैगोन आरो दा नोङो बुंनांगोन दा दिनैनि जिथु जाथाय बे जाथाया माने बुंनो थाङोब्ला बेयाव मोनसे नामजों लानानै बेयाव फैनाय जायाखै दा गुबुनथा माने गोबांथार आइडि लानानै बिथांजों माने मेसेज गेलेदों बा भिडिअ कलिं खालामदों इन्सटाग्राम होन फेसबुक होन वाट्सएप होन दा मोनसे सेक्रेसि मोनसे बुस्थुखौ बिसोरबो लाखिलायनायनि गेजेरजों दिनैसिम माने बे खारलांनाय लांलायनायसिम मोनसे जाथाय जाना फैदों आरो दा दिनैनि समाव सोर लांदों सोर लांखो जेबो उदिस गैया मिथियाखैबो दा बेखौ मा बुंगोन दा बे बेलायाव जोङो बुंनांगोन दा बिनि सायावनो जों सोनारनांगोन दै माने दा बिनि सायावहाय माने बेनो दा खोथाया जाहैबाय जायफोर मानसिफ्रा बेफोरनि सायाव माने गियान गैया बा माबा मोनसे गैया जोंनानो भुल जोङो माने जायफोर माने असिनाखि बा सिनायनो मोनफेराखै जों नुफेराखै बेफोरबायदि मानसिजों सोमोन्दो लाखिनानै रायलायनाय
गावनि मोनसे माबाखौ माने शेयार खालामलायनाय न'खरनि फारसे माखासे बाथ्रा सानालासिनो शेयार खालामनायनि गेजेरजों माखासे जायफोरा खाबु फलानफोर जायफोरा माने बेफोरखौनो लामा नायबाय थायो बैफोरबायदि मानसियानो बिसोरनि बे बुस्थुखौ लानानै इमसनेलि मानसिखौ डाइभार्ट खालामनानै बिनि फारसे मोजां बाथ्रा बुंनानै बेखौ जे आलो गोजोनै दोनगोन बिनि माने लाइफआ जे बिनिखाय बेटारसिन जागोन जे बे मोनसे बुस्थुखौ जोंनि मानसिफोरनि गेजेराव बा जोंनि जितु बर' समाजनि मानसिफोर आइजोफोर बा उन्दै उन्दै हिनजावसाफोर बेफोरखौ माने बिसोरो इमसनेलि नङाब्लाबो माखासे बुस्थुखौ ब्लेकमेलिं मोनसे सिस्टेमजों लाबोनानै बे बुस्थुखौ माने लांबाय थानाय जों मोनसे नुबाय थानाय सिन्था खालामो आरो दा बेनिफ्राय जोंनि मानसिफ्रा जोङो बेखौ बुजिनांगोन मिथिनांगोन दा बिनि गेजेराव जोङो बिनि सायावहाय जोङो गोथौ मोनसे सिन्था खालामनांगोन जे समाजारि माखासे माबाफ्राव जोङो बेफोरनि सायावहाय होबाय थायो दा बेफोर सायाव जोंनि मानसिफ्रा बाहागो लाफाया बेफोर मोनसे जाहोन आरो समाजा बुंब्लाबो माखासे न'खरफ्रा बा जोंनि माने मा होनो जायफोर बेक्तिफ्रा जोङो बुङो बिथांमोना बेफोरनि सायाव जेबो मोनसे माबा खालामा आरो गुबुनाव मोनसे जेबो माबा मोनसे मान होआ बेफोरलाय ओरैनोसो दिनै आङो बे रादाबनि गेजेरजों फोसावगोन मानो होनब्ला आंनि बिसिया थांनाय बुंनो थाङोब्ला नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो माने बेनाव मोनसे भाइरास हाबनाय बायदि जादों दिनै बे भाइरासखौ माने डाइरेक्टलि आङो लाभ जेहाद होननानै आं बुंनो नांगोन आरो आङो लाभ जेहाद केसबो होनाय जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलसिम आं केस होदों जेरैखि जाया बियो माने हमजागोन आरो सोरबाफोर माने बेयाव लाभ जेहाद नैबे माने केसाव माबा मोजां मोननाय दंबा थाब मदद खालाम आंखौ आं सानो आंनि बिसिया माने दाख्लै गेजेरावबो एसे प्रब्लेम खालामदोंमोन बे बांगाला माने बेनो बेखौ ओरैबायदि बुरखायबाय माने ओरैबायदि फोथायथि होबाय खिन्थु बियो सानसेबो मालाबाबो लोगो मोनलायफेराखै आरो आंनि बिसिया माने जेबो रोङा बे न'आवनो थाबाय थायो माने जेरावबो थाङाबो जेबो खालामफेरा माने ओमफ्राय दिनै आं बेखौ ओरैबायदि आलो गोजोन अननानै सना बायदि माने दावदै बायदि अननानै जायोमोन ओमफ्राय बेबो आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन ओमफ्राय बियो हरखाब नैबे जानुवारिनिफ्राय मा जाखो मिन्थिया माने फाग्लि बायदि माने हारसिं बबेबा मोनसे दुनियाव थांनाय बायदि जादों आरोखि ओमफ्राय बेयो मोनसे लाभ जिहाद बियो माने बेखौ बिराद गाज्रि फोथायथि खालामनानै फाग्लि खालामदों बे फाग्लि खालामनानै दाख्लै माने 14 थारिख माने सुनिबार ना मामोन माने सयदुवार कलेजाव फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन जादोंमोन बे समाव आं फिसाजोखौ लानानै एडमिसन थाखाय थाङोब्ला बे खाबुखौ लानानै बियो बै बांगालजों माने खारदों आरोखि ओमफ्राय बांगालजों रायलायनाया गोबाव जाबाय ओमफ्राय बियो माने बे बांगाला माने बेनो फैसा थाखानि जेबो खोथा गैया आं नोंखौ गोसो बायदि माने बिल्डिंआव दोनगोन थाखानसेयाव उन्दुहोगोन होननानै माने फैसा नांगौ नामा होननानै माने दा खेबसे 3000 थाखा सोना हरदों आरोखि दा बे फैसाखौबो न' खाथिनि सासे जोंहा मादै होननायनाव सोना हरदों ओमफ्राय उनाव बे खिथाना होनायाव आं चेक खालामदों सेख'नानै ओमफ्राय आं फैसाखौ मोननाय जादों ओमफ्राय आं सेख'नानै बिनि मबाइलजों रायलायबाय थानायावबो आङो सेख'दों ओमफ्राय बे नाम्बारखौ आं मोननाय जादों ओमफ्राय बे दिनै आङो सासपेक्टेड मोनसे माने बे लाभ जेहाद केसाव आं बेखौ होनाय जाबाय आरोखि ओमफ्राय बे केसा माने जोबोर गिदिर केस बे केसनिफ्राय रावबो बारग'आ आं सानो माने बे निउसखौ रानिमायाबो नुदोंब्ला माने मोजां सिन्था खालामनानै फैफिननाया मोजांखा नङाबा बे केसनिफ्राय मालाबाबो बारग'आ बे डाइरेक्टखा आरो आंनि बिसिनि मुङा रहेला ब्रह्म ओमफ्राय बिसि माबा फिसाजो ओमफ्राय आरो फिसाज्ला ओमफ्राय दङ ओमफ्राय बे रहेला ब्रह्मनि बैसोआ 32सो जागोन आरोखि ओमफ्राय सासेया BA फार्स्ट सेमिस्टार ओमफ्राय सासेया क्लास 6आव फरायगासिनो दं आरो बेखौ आङो दहायबो बुंदों फै नैबे देग्लायनि बे बोसोरनिनो जानुवारिनिफ्राय बेबायदि जादों आरोखि बे बांगालानो माने बेखौ बिराद गाज्रि माने हरखाब माने मेन्टेलिटि माने साइबारजों मेन्टेलिटि गाज्रि खालामदों आरोखि गाज्रि बेखौथ' माने बेबो खिथायासै ओमफ्राय बेबो माने ओरैबायदि माने सेक्रेट माने इन्सटाग्रामजोंसो रायज्लायो इन्सटाग्रामानो 10-12थासो दङ ओमफ्राय दा माने
बे इन्सटाग्रामखौबो सेस ब्लक खालामजोब्बाय बन्द खालामजोब्बाय ओमफ्राय मबाइलाबो सुइच अफ जाबाय माने बे देरहानाय बायदि जाबाय लोगो मोननानै साक्सेस जाबाय नालाय सेस बन्द खालामजोब्बाय बियो ओमफ्राय दा माने आं जेनबाय नालाय दा माने गावहा देरहाबाय आरो बेबायदि सानना लादों आरोखि दाथ' माने बे गुवाहाटियाव दं बायदि माने डाइरेक्ट सासपेक्टेड माने गुवाहाटियाव दं होननानै माने बेखौ सासपेक्टेड जादों ओमफ्राय दाथ' आंनि फैफिननायनि खारना बेनो आं दिनै निउसावबो गसंनाय जादों गसंनायनि मेन खारना जाहैबाय दाख्लै फिसाजोमोनखौ आं खोथा बुंनाय समाव बिसोरो माने जोबोर दुखु मोनदों ओमफ्राय आंबो माने जोबोर दुखु मोनदों दा माने रानिमाया हायोबा माने थाबनो माने फैथारथों होननानै आं सानना लायो ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआबो बुहुद बुंदों आरो आंबो बुहुद गोथौयै सिन्था खालामदों फैना थाफैफिनदों समाजाबो आंखौ राय होदों समाजाबो गनायगोन ओमफ्राय आंबो माने आं गनायना लागोन होननानै सानना लादों आरोखि ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामदों निउसनि गेजेरजों फैफिनदों फैफिनबा आं बोजबना लागोन आंनि न'खराव आं बिसि फिसा जोंहा बिसि फिसाय माने जिउआव माने दावराव जाफिननायनि रेकर्ड गैया आरो बयबो आंखौ समाजनि मानसिफ्रा मिथिगौ माने बिराद धोर्जथा मानसि होननानै आरो आं बेखौ सना बायदि माने अननानै जाबोदों रावबो बुंनो हाया आंखौ खिन्थु दिनै माबायदि बुब्लियाव बिनि मेलेमा बेबायदि जाखो आं मिथिया आं बेखौ बावाखै बे मानसिया आङो बेखौ टिउमार बेमारनिफ्राय अपारेसन खालामनासो लाबोदों ओमफ्राय केटलानिफ्राय लाबोनाय जादों दा डाक्टाराबो बुंदोंमोन बेखौ बियो एसे गोबावसिम मोजां माबा खालाम होननानै खिन्थु बिनि टाइमानो जायाखैमोन बियो दिनै आं बे थैगोन होननासो सानना लादों माने बेजों थाङोबा बिनिफ्राय आं बासायनो थाखाय आं बिनि केसखौ बिराद गिदिर माबा खालामदों हायोबा रानिमायाथ' डाइरेक्ट नुयोबा माने फैनाया मोजां आरो जोंनि बर' मानसिफोरा आंखौ हेल्प खालाम माने नङाबा मानसिया गाज्रियानो जाथों खिन्थु आं जिउखौ बासायनो सानदों माने जिउखौ बासायनो सानदों बे थैगोन नङाबा बे डाइरेक्ट खोथाखा आरोखि बेमार दं माने बेमार माने अपारेसन खालामगोदान नालाय ओमफ्राय बेनाव प्रब्लेम जागोन आं बेखौ सन्देह लादों आरोखि आंनि खावलायनाया बेनो माने रानिमाया फैफिनथों रायजो राजा गामिनिफ्रायबो बयबो गनायदों ओमफ्राय समाजफ्राबो बुंदों फैफिनथों होननानै बुंदों ओमफ्राय आरो बेबायदिनो बहाबाफोर नुसनोबा अननानै रायजो राजाफ्राबो आंखौ मदद खालाम मानो होनबा मानसिनि जिउआव बिराद दुखुनांथाव जाथाया बेबायदिनो जायो जों मदद खालामलायनांगौ दिनै जाय सुबुङा आंखौ मदद खालामगोन बेखौ आं इसोर बायदि आं साननानै लागोन होननानै बुङो आरोखि आं